नोंथाङा जोंनो जि अनसुंथाइ हरदो बेखिनिनि थाखाय बहुत जोबोद गोजोन जाबाय जोङो नोंथाङा जोंनि थाखाय किमान अननानै इखिनि प्रेसारखौ हरदो जों बहुत मोजां मोनदो सारा दिनै बे 13 थारिखआव हरखाबै आसाम सरकारनि जि गाग्लोबनाय बे गाग्लोबनायखौ जोंनिनो मुंदांखा सासे बिर जोहोलाव बयबो माने जि बिदाय होनबा मोनसिगोन जि बिदाया बेखौ बाक्सानिफ्राय नै बिसोर गासैबो हानजाया बिथांनि जि माने आबाद मावनाय आरो बिसोरनि ग्रुपआव जेरैबायदि दा बर' हारिनि गेजेराव थांना थानायाव मोनफ्रोमबो आखाइनि मावनानै जानायाव गावसोरनो जोगोनार गायनाय गावसोरनो आलु गायनाय बे बुस्थुखौ आरो दखना माइरं सारा गाव फैनो नाजादोंमोन नाथाय बिनि हिन्जावा माखासे मा होनो बेखौ देहानि माने उसुबिदा बेखौ गाव दुखु मोनहरदों गाव माने जायगायाव फैनो लुबैदोंमोन नाथाय 8 मास ना मा जाबायनो जाहाथे बे सारनि जि माने 8 मासाव हाबगासिनो दं जाहाथे बे सारनि जि साननाय जि हास्थायनाय बे गासिबो मोजाङै जाफुंलांथों बेखौनो गावसोर मा लाबोदों दा बे जि बिदाय सारा नै बिसोरखौ दैथायहरदों एसे एखे ग्रुपनि फंनैसो बुंना लागोन होननानै खुलुमबाय नोंथांमोननि बे खौरांखौ मोननानै जों जोबोद दुखु मोनदों थारैनो जोंनि गेजेराव जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जादों नोंथांमोननि बे दुखुनि खौरांखौ खोनानानै जि बिदाय सारा नोंथांमोननिसिम जानाय लोंनाय मुवा बेसादफोरखौ दैथायहरदों बेहाय गासै दखना 50 खान 50 खान आरो सामब्राम गोजा बस्थासे सामब्राम गुफुर बस्थासे आलु 6 बस्ता बेनिफ्राय माइरं बस्थाबा आरो जोगोनार गासै 100तासो जोगोनार हरनाय जादों 320ता जोगोनार हरनाय जादों बिथां सारा नोंथांमोननि जायगायाव नुजाथिफैनो जोबोर गोसोमोन नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय बाहागो लाफैनो हायाखै उननि समफोराव खाबु आरो समफोरा मिलायोबा बाहागो लाफैगोन होननानै बुंहरदों जोंनि सिगाङाव जाहाथे नोंथांमोना बे सारनि दैथायहरनायखौ गोसो खुसियै नाजावना लागोन जों बेखौनो हास्थायदों आरो जों नोंथांमोननि नांगौ बायदि बेसादखौ जों होनो हायाखै अब्लाबो जोङो जिखिनि हायो आरो दैबो हरफानाय जादों दै गासै 30 कार्टन हरफानाय जादों जिखिनि हायो सारा नोंथांमोननि जायगायाव दैथायहरदों जोबोद दुखु मोनदों साराबो नोंथांमोननि बेबायदि खौरांखौ खोनानानै उनावहाय सम आरो खाबु मिलायलायबा जों गासिबो फैनानै नोंथांमोननि बे जायगायाव जों खेबसे फैबावगोन आरो जेसेबां जों खौरां लायो आदानि सिगाङाव माने सारा खौरां लाहरगोन आरो नोंथांमोननि जिखिनि बेबस्था बेखौ जाहाथे जोंनि दानि गभर्नमेन्टआ खालामनानै होफिनगौ जों बेजों मिजिंथिदों आरो जोङो नुबाय थादों ससियेल मिडियाफोराव जोङो निउसफोराव नुदों माखासे दल संगठन माखाया नोंथांमोननि बे थानाय जायगाफोरखौ खालामफिननो थाखाय नाजागासिनो दङ आरो बेखौ जोङो खौरां मोनदों आरो जोंबो खोनाबाय थादों आरो सावरायगिरि बिथांमोनजोंबो जोङो एसे एनै सावरायलायनानै बेखिनि बाथ्राखौ मिन्थिनाय जादों नोंथांमोननि न' बां आरो थाफिननाय हा हुफोरखौ दिहुननानै होफिननो थाखाय बिथांमोना जोंनि गौथुम बर'फोरनि माखासे गौथुम हान्जाफ्रा रायज्लायगासिनो दं गभर्नमेन्टजों आरो बियो मोगथाङाव जाफुंथों होननानै जों बेखौनो आसा मिजिंथियो आरोखि जाबाय खुलुमबाय नोंथाङा जोंनो जि अनसुंथाइ हरदो बेखिनिनि थाखाय बहुत जोबोद गोजोन जाबाय जोङो नोंथाङा जोंनि थाखाय किमान अननानै इखिनि प्रेसारखौ हरदो जों बहुत मोजां मोनदो सारा जाहाथे नोंनि जिबनाव जि फैनो लागा बियो बहुत मोजां जायो बेखिनियानोसै खुलुमबाय जों लांबा आरो दिगदार जाबावो बे जाबाय जि बिदाय सारनि हरनाय बिथाङा हरदों बेखौ बिथाङा नुजाफैनो हायाखैब्लाबो बिथाङा हरदों बेनिफ्राय बाक्सानिफ्राय लाबोदोंना बाक्साफोर आनिसै न তাতে কি কি আছে ক'ব পাৰিব নেকি আপুনি তাতে আলু আছে আৰু পানী আছে চাউল আছে ৰঙালাও আছে পিঁয়াজ আছে নহৰু আছে बे दख'नाबो हरदों नै बे दख'नाबो दङ दख'ना प्लास्टिक 3 दङ